बयखौबो बे गोदान भिडिअजों बरायफिनबाय। दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों क्लास 10 नि मेथ्स चैप्टार 5 नि सोंथि 5.2 एबा सोंनाय एक्सारसाइज 5.2 नि क्वेश्चन्सफोरखौ जों सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअ नोंसोरनो सोंथि 5.1 आव जेसेबां क्वेश्चन्स दंमोन बेफोर गासैखौबो आं सल्व खालामनानै होजोबबाय। नोंसोर बेखौ नायनो थाखाय बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायावबो लिंक मोनगोन, नङाब्ला नैबे खनानि आइ बाटनाव लिंक नुदोंब्ला बेवहाय थुनानैबो नायहैग्रोनो हागोन। आरो बेखौ नायहैग्रोबा निस्सय नोंसोरो नैबे 5.2 नि क्वेश्चन्सफोरनि सल्व खालामनायखौ आरामसे बुजि मोनगोन। स' नाम्बार 1 आव मा दं सोंदों बेखौ जों नायग्रोनि। गाहायनि संलायखौ आबुं खालाम, माने बेखौ फिलआप खालामनांगौ जोङो। होनाय दं सानलुलि जौगाथिनि ए आ गिबि बिदाब, डि आ आगोसार फारागथि आरो ए एन आ एन्टि बिदाब। होमबा जोंहा ए डि एन ए एन बेफोरखौ लानानै जायखिया जोङो लांदां जायगायाव फिलआप खालामनांगौ। अके, so fill in the blanks in the following table. Given that A is the first term, dig the common differences and the nth term of the AP. So बेवहाय बे मा होनना बुंदों, मोनसे बाथ्रा बुंदों सानलुलि जौगाथि। आरो सानलुलि जौगाथि बा AP आ माखौ बुङो जों बेखौ एसे बुजायफिनि। बेखौ नाय, बेयो मोनसे सानलुलि जौगाथि। आरो मानो सानलुलि जौगाथि आं बुजायगासिनो दं। बिनिफ्राय बेखौ, बिनिफ्राय बेखौ, बिनिफ्राय बेखौ, बिनिफ्राय बेखौ, माने गावनि मोनसे सिगांखौ जों माइनास खालामबा एके मोनलांनांगोन। जों बेबायदिखौ जों मा होनना बुङो, सानलुलि जौगाथि बा एपि होनना बुङो। 4 निफ्राय 2 खौ माइनास खालाम नों 2 मोनगोन। 6 निफ्राय 4 खौ माइनास खालाम नों 2 खौनो मोनगोन। 8 निफ्राय 6 खौ माइनास खालाम 2 खौनो मोनगोन। 10 निफ्राय 8 खौ माइनास खालाम 2 खौनो मोनगोन। माने बिदिनो थांबाय थागोन। होमबा बेवहाय माइनास खालामलायनानै मोननाया जोंहा एके जादों, नङा होमबा? बेबायदिखौ जों मा होनना बुङो, सानलुलि जौगाथि। बेवहाय नैबेखौ गिबि बिदाब होनना बुङो, फार्स्ट टार्म, आरो बेखौ ए जों दिन्थिनाय जायो। होमबा बेवहाय ए आ सोर, 2। आरो दानि बावैसो जों माइनास खालामला मोननाय बेनिफ्राय बेखौ, बेनिफ्राय बेखौ, बेनिफ्राय बेखौ माइनास खालामनो मोननाया बेसेबां जादोंमोन, 2। बेखौ माजों दिन्थिनाय जायो, डि जों दिन्थिनाय जायो। आरो बाथ्राखौ गोसोआव लाखि, बेखौ सेथि बिदाब होनो, बेखौ नैथि बिदाब, बेखौ थामथि बिदाब, बेखौ ब्रैथि, बेखौ बाथि, बिदिनो द'थि, स्निथि, दाइनथि, गुथि, जिथि थांबाय थागोन बेबायदि आरो। दाना नाय नोंसोरो, बावहाय सेथि, नैथि, थामथि, ब्रैथि, बाथि बिदाबसिम होनाय दङ। जुदि नोंखौ बेथ' थांबाय थागोन नालाय, जुदि नोंखौ 20थि बिदाबखौ दिहुनबा नों बोरै दिहुनगोन? नोंहा मोनसे कुइसन्स जाफैयो, नङा होमबा? बाव सेथि टार्मखौथ' नों बुंनो हाबाय, ने सेथि टार्मआ 2, थामथि टार्मआ बेसेबां जागोन नोङो बुंनो हाबाय 6। होमबा 20थि टार्मखौ दिहुन होनना बुंबा बोरै दिहुनगोन नोङो? बेखौ दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय नैबे an इकुवेल टु a प्लास n माइनास 1d। नैबे फर्मुलाजों जोङो मा खालामगोन, 20थि बिदाब दिहुननो होयोबाबो बेजोंनो दिहुननो हागोन, बा 50थि बिदाबखौबो दिहुननो हागोन। बा हमना लाबाय नों दिहुननो थिनबाय जे 11थि टार्मसखौ दिहुनलाय, 11थि बिदाबखौ दिहुनलाय होनबाय, 11 टार्मखौ दिहुन होनना बुंब्ला नों बेजोंनो हागोन आरो। होमबा बेवहाय ए आ सोर, ए आ जाबाय गिबि बिदाब, डि आ सोर, डि आ जाबाय आगोसार फारागथि एबा उननिफ्राय सिगांनिखौ माइनास खालामना मोननाय। बेनिफ्राय एन आ मा होनबा, एन आ जाबाय बिदाबनि अनजिमा, एबा एन आ माखौ होनना बुंदों, बेसे बिदाब। साप'ज 20थि बिदाब होनबा मा जागोन, एन आ 20 जागोन। अके, होमबा 10थि बिदाब होनबा एन आ बेसेबां जागोन, 10 जागोन। होमबा 10थि बिदाबखौ जों मा लिरगोन, A10 लिरगोन, गोसोआव लाखि। दा 7थि बिदाब एबा 7 टार्म होनबा जों मा लिरगोन, A7 लिरगोन। जुदि 8 टार्म होनबा जों मा लिरगोन, A8 लिरगोन। बेबायदि आरो। अके, होमबा बेवहाय 1 2 3 4 5, 10 आ बेसेबां टार्म, 5थि टार्म, बेखौ जों मा लिरगोन, A5 इकुवेल टु 10 लिरगोन। अके, A5 इकुवेल टु मा लिरगोन, 10। A5 आ माखौ बुंनाय जादों बिदिब्ला, 5th टार्म एबा 5थि बिदाब। स' नाय, जोंहा A5 आ बेसेबां जादों, 10 जादों, नङा होमबा? दा जों नैबे फर्मुला बाहायनानै दिहुननायनि जे A5 आ 10 नंमारगोन ना नंमारा? होमबा जोंहा फर्मुलाया मामोन, an इकुवेल टु a प्लास n माइनास 1d। आচ্ছা, A5 खौ दिहुननो नागिरदों आं, नै A5 माने 5थि बिदाब, जों 10 खौ दिहुननो नागिरदों। 10 मोननांगोन जोङो दे, 5थि बिदाबखौ जों 10 मोननांगोन। 10 मोनगोन ना मोना नायनि। होमबा जोंहा 5थि बिदाब दिहुननो नागिरदों नालाय, बे n आ 5 जासिगोन। होमबा n आ 5 जायोब्ला जों नायदो, A5 जाबाय, an आ। होमबा a आ बेसेबांमोन, a आ नै, a माने गिबि बिदाब, a आ बेसेबां जोंहा 2। आচ্ছা, जोङो मा बिदाब दिहुननो नागिरदों, 5थि बिदाब दिहुननो नागिरदों, ओंखायनो बे n आ मा जागोन, 5th टार्म दिहुननो नागिरदों। आচ্ছা, d आ बेसेबां जोंहा नै, d आ मोनखादों 2। होमबा जोंहा मा जागोन,
2 आ 2 4 5 minus 1 4 जायो 4 2 जा 8 8 plus 2 10 11 जों a5 को बेसे मोनखो 10 बेबायदिनो नोङो बे फर्मुलाखौ बाहायनानै जिथि थाम दिहुनोबा जिथि थामखौबो दिहुननो हागोन स्निथि थाम दिहुनोबा स्निथि थामखौबो दिहुननो हागोन जेनेबा a7 खौबो दिहुननो हागोन बेबायदि आरो स' जोङो जायखिजाया सेथि नैथि थामथि ब्रैथि बाथि द'थि स्निथि दाइनथि जायखिजाया बेसेबां बिदाब दिहुननो होआ मानो बा जिथि बिदाब दिहुननो होआ मानो बा नैजिथि बिदाब दिहुननो होआ मानो बा जौसेथि बिदाब दिहुननो होआ मानो बा 50 थाम दिहुननो होआ मानो जेसेबांसै जिखुनु एन थाम दिहुनोबा जों बे फर्मुलाखौ बाहायनानै आरामसे दिहुननो हायो खिन्थु जेब्लाबो जोंनो माखौ नांग्रोगोन फार्स्ट थाम माने गिबि बिदाब आरो आगोसार फारागथि बेखौ जों मिथिग्रोनांगोन आरो स' नायलां जोंहा नैबावहाय मा होनाय दं ए आ होनाय दङ 7 d आ बेसेबां होनाय दङ 3 n आ बेसेबां होनाय दं 8 होमबा जों an दिहुननांगौ होमबा टेनसनानो गैया जोंहा टेनसनानो गैया बेवहाय मा जानांगौ होमबा e आ बेसेबां होनाय दं बेवहाय 1 मिनिट e आ होनाय दं बेवहाय 7 d आ बेसेबां होनाय दङ 3 n आ बेसेबां होनाय दङ 8 होमबा जोङो an दिहुननांगौ नो an अके जोङो मा दिहुननांगौ नो an होमबा जों an खौ दिहुननायनि फर्मुलाखौ खनसे लिरना लाफिननि a प्लास n माइनास 1 d नङा होमबा an दिहुननो होदों जोंखौ दा n आ बेसेबां होनाय दङ n आ बेसेबां होनाय दं 8 होनाय दं होमबा बे n नि जायगायाव 8 लिर आरो e आ बेसे होनाय दं नै 7 होनाय दं बाव 7 लिर n खौथ' जों मोनबाय n 8 होमबा बे n नि जायगायाव जों 8 लिरगोन 8 माइनास 1 d खौथ' जों होखानाय दंखायो n 3 होमबा जोंहा मा जागोन a8 इकुवेल टु 7 आ 7 8 निफ्राय 1 माइनास खालामबा जोंहा 7 जायो 7 into 3 21 स' a8 आ बेसेबां जागोन 28 अके स' बिनि एन्सारखौ मोनबाय जोंहा नैबेनि एन्सारा बेसेबां जागोन 28 जागोन पेन्सिलजों लिरनि बिनि एन्सारा बेसेबां जागोन 28 नेक्स्ट कुइसनाव थांसै नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा नै माइनास 18 नैबेखौ जों दिहुननांगौ बाव दङ 10 बाव दङ 0 स' नेक्स्ट कुइसन्सआव दङ माइनास 18 जों d खौ दिहुननांगौ n आ जोंहा दङ 10 आरो an आ होखानाय दङ 0 नो स' बेवहाय होनाया मा a आ जाबाय माइनास 18 गिबि बिदाब माने माइनास 18 आरो d खौ सोंदों बेनिफ्राय n आ बेसेबां n खौ 10 लानो होदों आरो an खौ बेसे लानो होदों 0 स' जोंहा फर्मुलाया मामोन an इकुवेल टु a प्लास n माइनास 1 d होमबा an खौथ' 0 लानो होखादों खोथायानो गैला बेखौ डाइरेक्ट 0 होदो an नि जायगायाव a खौ बेसे लानो होदों माइनास 18 आरो n माइनास 1 n खौ बेसे लानो होदों इनि 10 बा 10 माइनास 1 माइनास 1 d खौथ' जों दिहुननांगौसो बा बेखौ इथिं बारायदोंबा प्लास 18 जागोन बेयो प्लास 18 इथिं 10 माइनास 1 9d आरो 9 जों बेखौ डिभाइड खालाम जाखागोन बेयो 2 होमबा जों d खौ बेसे मोनखो 2 मोनबाय स' जोंहा नैबावहाय बेसेबां जागोन 2 जागोन दानिया नेक्स्ट a खौ सोंदों बेखौबो जों सेम फर्मुला बेखौनो बाहायगोन नाम्बार 3 बेवहाय a आ बेसेबां होनाय दङ सोंदों आरो d खौ बेसे होनाय दङ d खौ होनाय दङ माइनास 3 बेनिफ्राय n खौ होनाय दङ जोंहा 18 आरो an खौ बेसे होनाय दङ माइनास 5 गोसोआव लाखि होमबा जोंहा फर्मुलाया दानि बावैसो आं खिन्थानाय फर्मुलानि a प्लास n माइनास 1 d बे मा फर्मुला होनदोंमोन आं जायखिजाया बिदाब दिहुननाय फर्मुला बाथि नैथि थामथि ब्रैथि द'थि स्निथि जायखिजाया दा an खौ जिहेतु होखानाय दङ होमबा an नि जायगायाव मा लिरनो हायो माइनास 5 आरो जोंहा a खौ होनाय गैया स' a खौ बेखौनो लिरदो n आ बेसेबां होखानाय दंनो 18 ओंखायनो आं n नि जायगायाव 18 लिरसै माइनास 1 आ माइनास 1 d खौबो होखानाय दं नै माइनास 3 स' माइनास 5 आ माइनास 5 a आ a प्लास आ प्लास 18 निफ्राय 1 थाङोब्ला जोंहा 17 जायो होमबा 17 थाबाय बेवहाय दङ माइनास 3 स' बियो मा जागोन बिसोर मोननैजों जोंहा माल्टिप्लाइ जागोन होमबा जोङो माल्टिप्लाइ जाबा बेसेबां जागोन नै 51 जागोन माइनास 51 जागोन प्लास माइनास माइनास स' बेखौ बिथिं बारोब्ला प्लास 51 जाहैखाबाय बियो बिथिं दङ जोंहा माइनास 5 जोंहा बिथिं थाबाय नै माबा थाबाय 51 निफ्राय 5 खौ माइनास खालामबानो जोङो मानि भेलु मोनसिगोन a नि भेलु मोनसिगोन आरो जों बेसेबां मोनगोन 46 स' जोंखौ मा सोंदोंमोन नैबे a खौ सोंदों बे a नि भेलुखौ जों बेसेबां मोनबाय 46 स' बेवहाय जोंहा जागोन
46 दानिया जों बेखौ दिहुनसै आरो बेवहाय a बेसे होनाय दङ a होनाय दङ -18.9 d खौ होनाय दङ 2.5 n खौ सोंदों बेनिफ्राय an खौ होखानाय दङ 3.6 आरो a d n an बे मोनब्रैनि मादाव मोनथामा होनाय दङ n खौ सोंदों जायखिजाया जों बे फर्मुलाजों दिहुनगोन बे मोनब्रैनि मादाव जुदि सोरबा सासेखौ सोंदोंब्ला जों बे फर्मुलाजों दिहुनगोन नैबे n जायोमोन होमबा जोंहा an आ बेसे होखानाय दङ बेखौ आं ग्रोब फजनसैल' बेवहाय 3.6 a आ बेसे होखानाय दङ नै -18.9 n - 1 जों n खौ मिन्थिया ओंखायनो आं n - 1 खौनो लिरबाय जिहेतु जों n खौ मिन्थिया नालाय सोंदोंसो d खौ जों होनसै 2.5 होमबा बेखौ इथिं बारहोखानोसै आङो बारहोबा बे प्लास जागोन माने माइनासमोन नालाय नै प्लास जाबाय होमबा बिथिं थाबाय 2.5 n आरो बे 2.5 आ -1 जों माल्टिप्लाइ जाबा बेनो जागोन नै बेजों खनसे बेजों खनसे माल्टिप्लाइ जाबाय आरो प्लास खालामनि जोङो बेसे मोनो स' जों मोनगोन 22.5 आरो बेखौ बिथिं बारखानोसै प्लास 2.5 जागोन बेयो होमबा बिथिं थागोन जोंहा 2.5 n आरो बिसोर मोननैजों जोंहा लोगो जागोन 22 आरो बिथिं 24 का 25.0 जाबाय बेयो बिथिं दं 2.5 n आरो n खौल' लाखिबा मा जागोन n खौल' लाखिबा जोंहा बे 2.5 आ बिथिं 25 खौ डिवाइड जागोन 25.0 खौ 2.5 आ डिवाइड जागोन होमबा जों बेखौ जुदि डिवाइड खालामोबा 25.0 मीन्स 25 आनो गाहायाव दङ जोंहा 2.5 आरो 2.5 जों नोङो जुदि 25 खौ डिवाइड खालामनो गोरा मोनदोंबा नों मा खालाम नैबे पॉइंटखौ खोमोरनो सेस्था खालामग्रो बे पॉइंटखौ खोमोरनो सेस्था खालामबा नों बेजों पॉइंटनि उनाव मोनबेसे नाम्बार दङ मोनसे होमबा मोनसेबा 0 मोनसे गोनां नाम्बार ओमफ्राय 1 बेजों माल्टिप्लाइ खालाम होमबानो बे पॉइंटआ गोमागोन होमबा नों जिहेतु गाहायाव माल्टिप्लाइ खालाम गोजौआवबो माल्टिप्लाइ खालामनांगोन होमबासो दाजाबफिननानै बेनो बे थागोन नालाय होमबा नोंहा बेसेबां जागोन गोजौना 250 नोंना मा जासिगोन बे मात्र 25 होमबा नों बेजों बेखौ डिवाइड खालामबा बेसे मोनगोन 10 माने 25 खौ बेजों डिवाइड खालामबा जों बेसे मोनगोन 10 स' नोंसोरो जुदि पॉइंटनि उनाव मोनसे नाम्बार दङब्ला बेखौ 1 0 जों माल्टिप्लाइ खालामबानो जाबाय जुदि मोननै दंब्ला 100 बेजों माल्टिप्लाइ खालामबानो जाबाय गोजौआवबो गाहायावबो खिन्थु माल्टिप्लाइ खालाम होमबासो बेनो बे थागोन नालाय बेबायदि जों दिहुननो हायो होमबा जोंहा बेवहाय n आ बेसेबां n आ जोंहा बेवहाय 10 स' नेक्स्ट 5 नाम्बारखौ जों नायनि 5 नाम्बाराव दङ जोंहा a आ 3.5 बेनिफ्राय t आ दङ जोंहा 0 n आ होनाय दङ 105 खौ सोंदों an खौ जोंनो बेखौ होनाय दं नै a d n ओमफ्राय नैबे an खौ सोंदों होमबा जोंहा जास्ट बावैसो लिरलांनाय बायदि फर्मुला बेनो an इकुवेल टु a प्लास n माइनास 1 d आच्छा an खौथ' सोंदों नालाय बेखौ जों बेयावनो दोननांसिगोन a प्लास n माइनास 1 दाना a आ बेसेबां जोंहा 3.5 n माइनास 1 माने n आ बेसेबां 105 माइनास 1 d आ बेसेबां 0 स' आल्टिमेटलि मोनखाबाय एन्सारखौ 0 जों जायखिया नाम्बारा माल्टिप्लाइ जायोब्ला मा जायो 105 निफ्राय 1 थाङोबा 104 जागौमोन 104 जों 0 जों बे 0 आनो जाखाबाय बे होमबा an आ बेसेबां an आ 35 बास बेबायदि दिहुनगोन होमबा जोंहा बावहाय an आ बेसेबां मोनखो 35 थ' बेबायदि टाइपनि कुइसन सोङोब्ला नोंसोर नैबे फर्मुलाखौ बाहायनो दाबाव आं बेखौ खनसेबाव बुंनाय थाबाय एज ए कुइसन नम्बर 2 मा सोंदों गाहायनि गिबिं फिननायखौ सायख' आरो जुक्ति हो स' जोङो थार फिननायखौ सायख'नांगौ बेनिफ्राय जुक्तिबो होनांगौ माने एन्सारा माब्रै जाखो 1074 AP नि 30थि बिदाबा आच्छा इंलिश मिडियामनि कुइसन्सखौबो नायखानि चुज द कारेक्ट चइस इन द फलोइंग एन्ड जास्टिफाई 30th term of the AP 1074 is आच्छा 30 टार्मखौ सोंदों जोंनाव फार्स्ट सेकेन्ड थार्डआ होनाय दङ होमबा 30 टार्मआ मा जागोन सेथि नैथि थामथि बिदाबखौ होनाय दङ ना होमबा जोंनो 30थि बिदाबखौ सोंदों आरो जायखिजाया 30थि बिदाबानो हक बा 40थि बिदाबानो हक जों बेखौ दिहुननायनि फर्मुलाया मामोन a प्लास n माइनास 1 d नैबे फर्मुलाजों जों माखौ दिहुनो जायखिजाया
जायखिजाया टार्म हयथ' 30थि बिदाबानो सों बा 15थि बिदाबानो सों बा 16 टार्मजों 16थि बिदाबफोरनि खोथा बुंदों जेनेबा बा 28थि बिदाब माने 28 टार्मखौनो सों जायखिजाया बिदाब दिहुननायनि फर्मुलाया बे होमबा एनआ मा बुस्थु एनआ जाहैबाय जे बेसां बिदाब सेथिना नैथिना थामथिना ब्रैथिना बाथिना द'थिना स्निथिना दाइनथिना गुथिना जिथिना ना 30थि होमबा जुदि 30थि बिदाबब्ला एनआ मा जागोन 30 अके जुदि ब्रैथि बिदाब सोङोब्ला एनखौ जों मा लानांगोन थारमाने 4 लानांगोन बाथ्राखौ बुजिदों जुदि जिथि बिदाब सोङोब्ला एनखौ मा लानांगोन माने 10 लानांगोन बे एनआ बाथ्राखौ बुजिबाय होमबा जोङो नायनि बेवहाय गिबि होनाय दङ जोंहा गिबि बिदाबा बेसेबां होनाय दं 10 स' जों बेवहाय 2 नि फार्स्ट कुइसनाव जों लिरगोन होनाय दं डेट इज गिभेन होमबा गिभेन होनाय दङ जोंहा एआ माने गिबि बिदाबा नैबे बेखौ गिबि बिदाब होनना बुङो बेखौ फार्स्ट टार्म होनना बुङो फार्स्ट टार्मआ बेसेबां जोंहा 10 बेनिफ्राय जों माखौ नांगौ डिखौ नांगौ डि माने मा आगोसार फारागथि आচ্ছা आगोसार फारागथिया माखौ बुङोमोन उननिफ्राय गावनि मोनसे सिगांखौ माइनास खालामना मोननायखौ जुदि एपि बा 7 निफ्राय 10 खौ माइनास खालाम बा 4 निफ्राय 7 खौ माइनास खालाम जायखिजाया मोनसे खालाम मानो होनबा बेयो एपि होनखादों टेनसन गैया होमबा 7 निफ्राय 10 खौ माइनास खालामलाय 7 निफ्राय 10 खौ माइनास खालामबा बेसेबां मोनो -3 होमबा जों डिखौबो मोनबाय माने आगोसार फारागथिखौबो मोनबाय दा जोंनाव माखौ सोंदों 30थि बिदाबखौ सोंदों 30थि बिदाबखौ सोंदोंब्ला जोङो मा जागोन 30थि बिदाब सोंदों आচ্ছা 30थि बिदाब सोङोब्ला जोंहा एनआ बेसेबां जानांगोन एनआ बेसेबां जानांगोन 30 खौ लानांगोन एननि जायगायाव अके माने जोंनाव माखौ सोंदों A30 खौ सोंदों A30 30थि बिदाबखौ जों A30 जों फोरमायनाय जायो जुदि जिथि बिदाब होनबा जों A10 जों फोरमायनाय जागोन बाथ्राखौ बुजिदोंना जेबोथ' दिगदार गैया होमबा जोंहा फर्मुला मथेनि मामोन जिहेतु जोंहा फर्मुला A प्लास n माइनास 1d आচ্ছা जोङो बे n नि जायगायाव मा लानांगोन 30 लानांगोन मानो 30 लानांगोन A30 खौ सोंदों जोंनाव होमबा n नि जायगायाव जों 30 लानांगोन होमबा a बेसेबां जोंना a जाबाय 10 n माइनास 1 माने n खौ बेसे लान n नि जायगायाव जों बेसेबां लानांदों 30 होमबा बे जागोन 30 माइनास 1 आচ্ছা d आ बेसे जागोन जोंहा नै -3 बाथ्राखौ बुजिबाय n नि जायगायाव माने 30 लादों मानो होनबा A30 खौ सोंदों जोंनाव A30 खौ सोंदों A30 माने मा an नैबे an जुदि 30 बिदाबखौ सोङोब्ला बे n आ 30 जागोन बाथ्राखौ बुजिबाय सिम्पल होमबा A30 खौ सोंदों नालाय A30 खौनो लिर 10 आ 10 आচ্ছা बे 10 माइनास 1 माने बेसेबां जायो 29 आरो बिथिं दङ जोंहा -3 29 जों -3 जों माल्टिप्लाइ खालामगोन स' जोंहा बेसे जागोन आচ্ছা 1 मिनिट बे माइनास जासिगोन -87 जागोन बियो बिसोर मोननैजों माल्टिप्लाइ खालामबा माइनास प्लास माइनास जाबाय होमबा A30 खौ जों बेसे मोनगोन माइनास खालामलायबा -77 स' जोंहा एन्सारा -77 जागोन माने कारेक्ट अपसना जोंहा सोर जागोन C आ जागोन आচ্ছা नाम्बार सेकेन्डआव मा सोंदों 11थि बिदाबखौ दिहुनथिनदों माने 11 टार्मखौ सोंदों होमबा गिबि बिदाबा बेसेबां होनाय दं -3 गिबि बिदाबखौ जों A जों फोरमायनाय जायो आচ্ছা जोंनो मा नांगौ D नांगौ D माने आगोसार फारागथिया माखौ होनना बुङोमोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय बा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो जायो अके स' बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनि आङो एसे इजि नुदों होमबा 2 निफ्राय माइनास हाफखौ माइनास खालामनि होमबानो जों D खौ मोनगोन 2 निफ्राय सोरखौ माइनास खालाम माइनास हाफखौ बे माइनास हाफखौ जों 2 निफ्राय माइनास खालामबा बेसे मोनगोन ब्रेकेटखौ बोखारगो माइनास माइनास प्लास स' एलसिएम लायोबा जोंहा 2 जागोन 2 जों 2 4 माल्टिप्लाइ खालामबा 2 जों 2 डिभाइड खालामबा 1 होमबा एन्सारा बेसेबां जाखो जोंहा 5/2 स' D खौ मोनबाय जोङो 5/2 अके दानिया जोंखौ मा सोंदों AP नि 11थि बिदाब माने जोंखौ मा सोंदों A11 खौ सोंदों अके स' फर्मुलाया मामोन आं दानि बावैसो बुंखादों नोंसोरखौ फर्मुलाया जाबाय AN जायखिजाया बिदाब दिहुननाय फर्मुलाया AN A प्लास n माइनास 1 D जों D खौबो मोनखाबाय A खौबो मोनखाबाय होमबा 11थि टार्म सोंदोंब्ला n नि जायगायाव मा लानांगोन आं 11 लानांगोन होमबासो जोङो 11थि टार्मखौ मोनगोन AN माने जायखिजाया nथि बिदाब होमबा 11 टार्म सोङोब्ला बे n नि जायगायाव आं मा लागोन 11 लागोन स' n नि जायगायाव जोंहा 11 लानांगोन A नि जायगायाव बेसे लानांगोन -3 A नि जायगायाव आं बेसे लानांगोन होनदों 11 मानो होनबा 11थि बिदाबखौ सोंदों बाथ्राखौ बुजिबाय आरो D आ बेसे जागोन जोंहा नै D आ 5/2 स' -3
प्लास 11 निफ्राय 1 खौ 1 खौ माइनास खालामबा जोंहा बेसेबां मोनो 10 आरो बिथिं दङ जोंहा माल्टिप्लाइ बाय 5/2 बिजों दानबा बेसेबां जागोन 5 स' -3 बिथिं प्लास 5 × 5 25 स' A11 नि भेलुआ बेसेबां जागोन 25 निफ्राय 3 खौ खालामबा जोंहा एन्सारा 22 जागोन अके स' कारेक्ट अपसना जोंहा बेसेबां जागोन B आ 22 आ स' आं सानो बुजिबाय नोंसोरो आरो बेबायदि भिडिअखौ नायबाय थानो थाखाय नोंसोरो बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो नांगौ जानाय मानसिफोरनो रानसारना हो बे भिडिअखौ आरो भिडिअखौ बुजियाखैब्ला गले गले बोनानै नायफिन भिडिअखौ अके